Mama, abi begini mah. Ayo, jangan lebih pap jaga. Aku dalam tidak. Tapi hambai, abi hambai, langanku. Nunggu aja, ayo, nunggu aja. Abi kebebaji kemana lah, pindah ke sini ayo. Nunggu aja. Ada yang langsung bawa ayo. Somas ni kita romi jalan siapa ayo. Nunggu aja ayo. Abi kebebaji kemana lah, nunggu sini ayo. Similai lagi gabago got'फोरनि थाखाय मोजां जागोन. फिसासो सासेल' खाय जोंनाबो बुरिया एसे बोरैबा दं नोंथां दे मिलायलायसै दे दे माथो उफाय फिसालायाबो जोंना लाबोगारबाय गलथियाबो जायाखै नङा जाबाय जोंना दे बिदिनो जाथोंसै बिमानि गोबां हेंथानि गेजेरजोंब्लाबो बिसिनि जुलिया जानानै थाङो। खामानिखौ मावथाला नालाय फिसालायाबो खामानि गैथारा इसेबो बनफोरखौ बुथुमैसे आं नै बेखौ फिसालायानो उदां उदां जाथार नालाय आरो बे सिखाखौ मानो बिदि गारलांखो बोरैबा दा आंनाव बोरैबा जावख्लाबफ्लांनाय जाबा बे सिखाया बुरिजों जानाय नंला बायदि मोनलाय लांबायलां गयथिबो गय फुलियानो नै गाज्रि जाजोबखानोसै हाग्रा औ जागोन दे आयै आं इखौ लिंनानै थांथारगोन दे आयै थांगोन दे होमबा दोनथ' आं इखौ लिंनि दे माजों जाबजोंनो हेट न'नि खामानियानो गुरै जोबथारबायना गैयालै आं मावाबानो फिसालायाबो गैथारा इसेबो मावनायावनो गैया मोगथां सौना आइया लेंहरदों जोंखौ आलासि जानो थांनि समानो गैया ओरै थांलाय फैलाय आं थांनो सोलाबा दाउला खासि फिसिनानै दोनलायदोंनो जोंनि थाखाय सौना थांगोन दे बिदिबालाय थांना फैनोसै दे होमबा ओंखारहैनोसै आङो दे थाब ओंखार माबा बेलासि जानायखाय संख्रि साहासो लोंनो गोसो जाबायलै आङो हाबाब बे मावनायजों खोथा नङाब्रा बेलासियाव जों सामफ्रामबो संख्रि साहाखौ लोंबाय थाखायो गांनाय बायदिसो मोनथारबाय आं माब्रैबा होमबालाय बिहामजोनाव बिहरनोसै आङो बिहर बिहामजो साहा फुदुंनानै लाबोलाय नोंहावनो हाग्रायानो बारासो जालायलांबाय गय फुलियानो नै गाज्रि जालायलांबायसो साला बै समनि खोथाखौ गोसोखांबा गोसोआव बोरैबा मोनो थांनोसो बादोंमोन आं ओंखारलायलायला बिदिनो थांसै आं माथो खोनाया जाबाय थाखो नोंसोरो खमसे खम खाथियाव थांनानैबाबो लेंनो जायो नङा होमब्ला खोन्थाहैनोबा खोन्थाहैनो फैबानो जायो गाबज्रिलायबाय थागोन माबासो थांनो ओंखारबोबाय माथो नुदोंना नोङो नुदों आंबो आजिखालि बिहामजो नालाय बहा थांनो ओंखारोथाय आजिखालि बिहामजो खारनोसो बोरैबा खारफिननांगौआ जानायानो जागोनसो आरो बिहामजो गोदान नागिरनांगोनसो जोङो जों बेबायदियाव फारसेखा खारबा गोदान लायगोन जोंहा दोनदोबो सम्पति मोननायनि भगबान माहाजोननि फिसाया आरो फैनानै बे दावराव जाफिननायखौ बावबाय नोङो जाबाय थानो माने जों बोरै जानांगौ हिनजाव गोनांखा होननानै रावबो फिसायनो हराबासो फिसालानो माहाजोन दानो माहाजोनानोथ'लै नै माथो खामायबाबो इयेथारला थाखा फैसायानो मानो लेंहरामोन आयै बहा थांनो ओंखारदों नोंलाय माबा आयै
दे आइमोना दाउला खासि जानो लेंहरदोंमोन इयाव थांनो नागिरदों जोङो आरो बाबुआलाय थांगोन थानो ए बिबो थांगोन आयै ओंखारगासिनो दङ ओमफ्राय मामोनथाय दे होमबालाय थांगोन दे जेबो नंला दे होनबा आयै ओंख्रिखौ दा संनानै जादो ओंखामाथ' दहायनियानो दंखायो दे होनबा आयै आं थांगोरनोसै थाब फैदो फिसालाखौ सामलायाबा बिहामजोनि बोथिसे संनाय ओंखामखौनो मोनजानाय नंला जोङो आं मालाय माथो होनबावनोब्रा बुरि नुवाखै नोङो नुवाखै दानि सिगां थांनायखौ एसे आरो फिसालाया मालाय बे जोंनि खोथा मानिबावगोन बियो गावसोरो मिलायबा मिलायथोंसैलै दाथ' आरो मा होननो हाबावनो आंलाय फिसालाया मालाय मानिबावगोन बे जोंनि खोथाखौ देराखै नङा देरबाय आफा थांनो ओंखारबायमोन जोङो दा मोनफैफिनबावगोन बियो थांनानै मोनफैगोनदां जाखां लोंखां फैनोसै आथुर बिथुर थांना फैनाय थांनो दहाय फुङावनो थांबानो जायो दा बेलासियाव मोनफैफिननाय बायदिनो जेबो नङा सफैगोन थाब फै थाथ' दे साबि बेथा बेखाजोबो लाखिनो हानाय नङा खोमा नाखि सुवाबा सानसे मुलिखौनो लांनो बावगारलांसिगोन नुबाय बिफा नोंनि बिहामजो आखल मोजाङा दा मा नुनो मोनदों मा जादों बिनिखायनो नाङा बुंखादोंमोन आं नोंनो गनायग्राया दा नुबाय दा माबायदि आलासि जानो थांदोंना जामादैखौ अननानैसो लेंहरफिनदों खोमा दां मा दं बिमा बिफानि न'आवलाय बेबायदि गावनि हौवानि न'खौ नागार थांबाय थानो नै बोराय बिदि इसान सोंलायबाय थाबा गंसे न'खरखौ मारै सामलायनो बिखौबो लेखा फिथेंनो मोजाङै सामलायनांसिगोन एसे बैसो जाबा गावसोरनो बुजिगोनलै बुरि माखौ सिन्था जादों नालाय गासिबो खनसेनो बहाथो बुजिना फैखानो गावसोर एसे बैसो जाबा गावसोरनो एसे बुजिगोन ना आंखौ जि खर' सानाय मोनदों मा जादों जानो मिथिया माइरं जावना होनांगौमोन आङो ए माइरंखौ होदों आंखौ ओहो जावना होलाय आयै संगोन मा जाब्रबबाय थायो ओंखाम बोथिखौनो मोनजाया माथो खामानिया थायाखै आंहा रिंकि हा बोरैथो मोनखो देहाफोरखौलाय माथो खर' सादोंनो सिखारदो एफा गोबाव उन्दुयो नामा बांद्राय उन्दुबा देहाफ्राव फ्रात फ्रित जाया सिखारदो
मा जाखो ओइ सना मा जाखो सना खोमाया आरि हरलाय हा नों माइखौनो आरिंखि औ नंगौ माखासे साननि उनाव 100 200 300 माथो 800 ल'सैलै मा खरस खालामखो आं दिनैनि बाजाराव र' हिसाब खालामनां साला बेखौबो खुलि बावदोंलै ब्लेंकेटआ 1500 ओमफ्राय आइनो दख'ना लादोंमोन आं बेबो 500 ओमफ्राय हिनजावनो ब्लाउस लादोंमोन 50 बोरो आंखौ आइ आफानाव न'आव दोनलांनो होननाया र'लै आंहाबा हास्लाबथाराखै हिसाबानो जायाखै आंहाबा बिदिनो बुंबाय थायो नोङो ओमफ्राय दोनलाङा उफ जालालै बिदि नङालै सना आं बाजाराव थांनानै हास्लाबथाराखै बिदि नङालै सना आं नोंखौ गाबोन फुङाव जेरैखि जायाबाबो दोनलांथार नाय सना आं बेबादि हालोदाव जोबोर सुखियाव थांनो लुबैयो नों खुसिब्लानो आंबो जोबोद खुसि बिदिबा बुंना होआ मानो सना नों मिथिगौ ना दहाय आङो खर' सानानै दसे उन्दुदोंमोन बेखौनो नोमाया बांद्राय मावद्रायनांनाय मोननानै आंखौसो बेसे रागा जोंदों नोंबो नुखायो माथो आंबो मावो ना आइनि खोथाखौबो नों बारा दुखु दामोन रिंकि आइयाबो जोंनि मोजांनि थाखायसो बुङोना मा बिदिब्ला आं नोंनि नोमाखौ आंनि बिमा सानाखै नामा आइयालाय बिमा जाबाय नालाय एसे एनैखौ रायखागोन बुंखागोन बेखौनो नों गावनि बिमा होननानै गनायबायबालाय बेखौनो मानिनानै सोलिनांगोन बिदिब्ला नोंनि नोमाखौ आङो आंनि बिमा सानाखैमोन नामा रिंकि नों माखौ एसेबां रागा जोंबाय थायोब्रा आं जेबो बुजिनानै मोनासै सना आं आइखौ गुबुन सानाखैथ' आं आंनि असे बिमा बायदियानो मोनो नों फोथायना सना आं बेबादि हालोदाव आइजों लोगोसे गोबां मानि खामानियाव हेफाजाब होनो हायाबा आंखौ आइया रागा जोंबायानो थागोन नों मानो बिदि सानदोंब्रा सना ना प्लिज सना आंखौ साननैसो न'आव दोनहैना फैदो दे गाबोन फुङाव दोननानै फैनोसै सना आं दासो जोबोर गोजोननाय मोनबाय जों मैथाखौ नोङो सायदो आं फुख्रियाव नाखौनो थिखोनो नायनोसै बेखौ लांदो ओमफ्राय न'आवबो रावबो गैया नामा माथो दर थांगासिनो बिहामजो दै लोंगौमोन आङो मेंना फैबाय साइकेल सालायनाय मानाय दे दे बुरे नोंनो लाबोदोलै दैखौ माथो गाबज्रिबाबो बिहामजोबो फिसालाबो सेंला दै गाबज्रिबाबो बोराय मैगं दोनगोनदां मासे गरम साइकेल सालायनो लामायाबो जाथारा नालायसै बहा थांखो बिसोरलाय फुंजानिला जों हाथाय जाना मोनफैस्लाबैनि सिगांनो बेलेगाव थांबावबाय मा जानांगौ जों गाले बुजाय आयो जाबावदां माखौबा खाबु गैया ओंख्रिबो गैया माबायदि मा सानफ्रामबो आयौ
मा जागोन दैफोरबो गैया जाहा थाइसेयाव मा जागोन बोरिया दै गुबुंनाय दं दाबो लाबोआलै दैखौलाय नै दैया दैया गुदुंसो गुदुंसोनोहाय बिहामजोफ्रा दैखौनो सरनानै दोनाखैबा न'खौ लाबोनांगौ जाबाय एफा गरमाव बोरै लोंनांगौ जाखो खिथा हरदो जालालै बिसोरजों दै गुसुफोर लाबोबानो जायो मा होननाय जाखोलै बियो बिहामजो मोनखांलायनानैबो आं मैगं सायनांगौ बिदिजों बोरै जानांगौ जाखो दुनियालाय जालालै बिसोरसो फुं बेरायनिबा बहा थांखो न'फोरावबो खामानि दामानि दंना गैया सानफ्रामबो फैनानै आं बिसोरखौ बिमाफोराबो जेबो होनाखैमोन दानि दसेल' नायोहाय जेबो बनफोराबो मोजाङै रानलायलांला फैखानोसै ना ए फिसा सौफैबाय औ आयै फैजावैसो जिरायहैसै आं जिरायथ'ला खामानि दां आयै आयौ बिराद खामानि दं थांथारसै थांथ'नोसै आं दे होमबालाय थांदो नंगौ आयै दे एसे जिरन लालायदो दिनैनिफ्राय जेबो दा मावथारसै नों आइ बेफोरबायदि देहाखौ मिन्थिनानै जावैसाब जेबो बुंथारा मा बुंनो आरो आयै बिमा बिफानि खोथाखौनो दाना दे आइ जेबो नंला एबारनिफ्राय मोजां थाथारदो नै नोंथांमोननाव फैदोंमोन आङो मानसियानो हाबा जाखांनायनिफ्राय आंखौ थालखौनो लाथारासै माथो ओंखायनो खनसे नायनो होनना फैदां दंना गैयाथाय मानसियाबो र' गाबोन फैनो आं नोंनो दोनथ' ओइ मोगथां दंना गैयाब्रा गैया मानसियानो बहा थांनाय गैलाय जानो बहा थांखोथाय ओंखाम जानो जोङो रलाय दसे जिरायलाय दे जागोन दे आदैसोलाय औ सासेखौ नागिरदोंमोन आङो गैया मानसियानो न'आवनो बहा थांलायखो बिहावनावसो दंहैयो नामा माथो खबरखौनो हरथाराखै आङो माबा थांलाय फैलाय मा जाबावगोनसो सानबाय आं बिसोरखौ ओइ बुरे गय लाबो आदै फैदों नै ओंखाम जाखांना खुगाखौ आंबो बोरैबा मोनथारदों माथो आदै मोगथाङा आंखौ हाबा जानायनिफ्राय खबरखौनो लाथारला एसेबो मानसियानोथ'लै माबा बिहावनावल' थांलाय फैलाय दाख्लैथ' मैया हाथायमोन ना माबा थांनायखौनो खोन्थालाङासै जों हाथायाव थांनायावनो आदै दिनैनो बोरै जागौमोनब्रा आदै संलायबाय नायल' जाल' फिसाला सासेल'आनो बिदि जाबालाय बोरै जागौनो आरो गामिनि मानसिफ्राथ' मा रायलायदों आदै माबा ओरैजा साइस होननाय बायदि खोनाबाय आङो आदै रायजोफ्रा बिदिनो रायलायगासिनो गामियाव बिदिजों बोरै जानांगौ जाखो आंहाबोथ' फिसाला सासेल'ना बिनिफ्रायथ' आंहा रावबोआनो गैखाया फिसाजोफोर थाबाबो फंसे जायोमोनलाय आदै दानिबो लामाजों फैनायाव आङो सासे बुरिया लोगो मोनदोंमोन आंखौ फैथोंसैल' बिसोरो जागोनसै बिसोरो बिदिबा बोरै जोंहाथ' गामियाव गाज्रि अखमान जाथारगोन बेनि अनगा सोर दङ जोंहालाय रावबोथ' गैया नङा बे आरो बिदि थाहैनांगौबालाय फैथोंल' बे बेथे आंजों जागोनसै बे दिनै फिसाला सासेल'खौ बिदि थाहैलायबा उसुबिदा थायो बिहामजो लाबोनानै सुख सान्थि जागोन सानो माथो बेलेगसो आखुनि नमुना देखायबाय थायो बिदिजों बोरै जानांगौ जाखो बसा थाखा आदै बसालाय आदै खोनामारथारदों दाहाय कनफार्म खालामनानै बोबथिंना लाना फैगोन आं र' आरो हारसिंल' फैथों बे बारना जोखागोनब्रा आङो बिसोरनि थांनाय फैनाय माबाया बन्द जाजोब्बाय दिनैनिफ्राय र' खोनादोंना बिमा रागासिनो आंबो नोंसाला मोजाङा ओरैजा थाहैनो बियो रागा जोंना दंखाथारानो
आजिखालि बिदिनो जाजोब्बायलै आदै गाथारालै आं बेखौ हारसिंल' फैथारदों दा बारनासो होगोन आं बेखौ साला जादों हारसिं फैनानै थाफैनांगौबानो बेखौ गवा बे बेटाया आदै बिदिनो थाथ'दो आं थांसै खोमा फैथोंसैल' बेयो थाबाय बेखौ गाथाराहां थांनांगौ बुथिना लाना फैगोन आं बुरे खना दा गारां साला ज' फैनानै थाफैयाबो न'आव मोनबायसोलै ओंखायनो बुंखाथारदोंमोन आं बोराय मुख्रांजों जानाय नङा नाखिसुवा मा होननानै र'लै र' फैथारथोंसै सालाया गोदो बिखुनजोजों सोवा जानायखौ बावबायलै बियो दा एरसिना थाहैदोंलाय रागाफ्रानो जौ जाबाय आंहा दाहाय सानैबो ज' फैनानै थाफैयाब्ला गाबोनबाबो एकदम बोबथिंना लायगोन आं बिसोरखौ गारालै आं थारदोंमोन आं बोराय र'लै फैथारथोंसैल' बिहामजा थांबा थांथों फिसालाया थाथों साननानै मासि मखाना हनै ओइ नै ओइ बुरि नों सालाया हनै लंफब फैगासिनो हारसिंसो ए जाथारा मा जाबावगोन बे फिसाला सासेजों बिहामजोफोर थास'सो फैबाय नोङो गैया आफा सानैसो गैयासो नोङो ज' लाना फैजोबाखै बिदि नङा मानसिफ्रा जोंखौ एकदम गाज्रि खोथा खोनाथारबाय आं दिनै माबायदि खोथा खोनादों जोंसो मिथिगौ हामा माथो खोनायामोन आफा मा माथो खोनाया गोरजियासो थाहै नागिरदों माथो नोंलाय बिदिजों बोरै जानांगौ थानाय मा सोंथिगोन नोङो न'आव सोर दं जोंहालाय नोंनि अनगालाय जल्दि बिहामजोआ लाना फैनानै थाफैबा थाफै न'आव नङाबा जारलासो जागोन नोंसोर आंजों दिनै आरो बिहामजोआबो फैयाबा लाबोखानांगासिनो नांगौबा गोदान बिहामजो लाना फैगोन जों बाराखौ मोजां मोनालै आङो मोजांबासो मोजां आंजों नै आइ नोंसालाय बेसे साइकेल बेरायनो थांलाय फैलाय खालामबाय थांनानै जावसिखौ दहाय थांजानोसो बाथारदोंमोन मालाय थांथारबायबा अरजाया माया थांथारलायबाय बिखुनजोनि न'आवनो बेबायदि खालामबायो नामा मालाय थांथारनायखौलाय आंलाय माथो खालामबावनो जावसिखौबो लेंहरफिनदो साननैसोयावनो थाफैबानो जाबाय नोमफायाबो न'आवनो थानाय जाया आं नोंदायाथ' नोंदा बे अबाव मिथिंनो दावथिंनो थांलाबाय थायो आंहासो हारसिं थानो बालायलाङो र' आयै बुंहरनायनि आं दाहाय फैगोना फैया आरो बिमानि जि खोथा लाखायो बासोगारो आं बेखायनो खामानि दामानिथ' जि मावखानाङो हाया बायदिखौ नुनानैबो जि आंखौल' लामा नायनानै थायो हाबायावनो थाफैदोना जोंहालाय मानि आंखालल' नोंदाजों नोंल'खासै हा हु बारि बागान गासिबो नोंसिनिनो गोजाखा बेयावनो मावनानै जाबानो जाबाय नोंसिनि गोजाखा माथो मावनानै जाफैबानो जाबाय रिंकि नों न'आव दाबो थाङाखै हा मा बुंनाय जाखो बिलाय फैग्रोलाय हाबा जाखांनायखाय बिनानावखौ मालाय सानबाय नामा नोङो नों सिरि थाथ'नो आयै रिंकि बुंलाय नों न'आव मानो थाङाखै आदा नों आंखौ हगारनो सानखो ना माखो होखारनायनि खोथा नङा बिनानाव आं नोंखौ बुजायनो सानदों गोबाव समनिफ्रायनो नायगासिनो दं नोंखौ नाथाय दा बारा जाबाय नोंनिया जेनेबा मा होननाय जादों बियो मा होननाय जादों सिखिरि मानसिया मिनिबाय आयै जोंखौ बेफोरखौ नोजोर बोनो नोंहा मेगना आन्दाय जाबाय सिखिरि मानसिफ्रालाय मालायनि मोजांखौ मेगन साखायो माथो बेफोर खोथाखौ नोंमानि सिगाङाव फोरोंनो नोंनि मोन्थाइखौ सोर होखो आफा सोर होखो मा फिसा नों सानैसो समाज सिबिनो रोंनायखाय बिमा बिफानिफ्राय देरसिन जानो सानबाय नामा नोङो आयै गोरोन्थिया जायोब्ला हाजारखि उन्दैयानो जाथों आसि थुनानै बुंनो बयहाबो मोन्थाइ दं आयै नों साननानै नायहरलाय आयै हादर सालायगिरि मन्थ्रि एमएलएआबो गोरोन्थि दाय मावोब्ला निहाथ सुबुंनि गेजेरजोंनो जेल जानांगौ जायो आयै बेखायनो जों समाजनि गेजेराव आंना थादोंब्ला सिखिरि मानसिफोरनि नोजोराव जिनिरफुंदा सानायै नङाब्ला जों समाजनि बेरेखा हाबा मावनाय जागोन रिंकि दायो नों जुलि जाबाय जाय समाव आफाया नोंखौ मोगथांनो गथायना होदोंमोन बै समनिफ्राय नों बै न'खरनिसो जाखाबाय नोंहा बे न'खराव फैनो मोन्थाइ दं नाथाय बे न'खराव फैनो अरायनि थाखाय थाफैनो मोन्थाइ गैया रिंकि नोंहा नोंनि आंगो बिमा बिफाया बैसोरसो आगै जाय नोंनि जेब्लायबो जोथोन लागोन आरो नों बिसोरखौ मान होनो रोङाखै आगै बाबु नों बिदिबा बिनानावखौ गुबुन सानमारबाय खोनासं आयै आंबो नोंनि सासेल' फिसाज्ला
जुदि इयुनाव आंबो आंनि आंगो देराखौ गारनानै बिसिनि न'आव जायगा लाहैयोब्ला नों गोजोनगोन आयै बुंलाय आइजो माहारिनि संसारा जेब्लाबो फिसायनि देरायावसो जायो जों बेखौ बयबो गनायखानांगोन नों थिगखौनो बुंदों फिसा आफा बिमा नों दाबो बुजिनो नाजाबावाखै फिसानि गोथाव बिबुंथि खोनासंथियावबो आफा आंहा खनसे नङा खननै गोरोन्थि जामारबाय आफा आरो आदा गोरोन्थिया बयजों जाखायो गोरोन्थिया बयजों जाखायो जेबो नङा गोरोन्थिया बयजोंबो जाखायो ना बिमाफ्रासो बांद्राय बुंबाय जेबो नङा जावैसो फैनाय नों औ आं जावैसो खोनाजोबखाबाय बुंनाय आं नोंखौसो लांनो होनना बुंदों जायाखै आं दहाय फैनाय मोथां जेबो दा बुंसै नोङो थ'दो न'आव थांफिननोसै दे जावैसो मोजाङै मोजां रायजो जालायबानो जाबाय दे जावैसो मोजां मिलायनानै रायजो जाहैबानो जाबाय अनलायनानै थाहैथार दे फिसाफोर मोजाङै रायजो जाहैनांगौ दे